खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबावबाय। सानफ्रोमबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिफल लानानै फैलायबाय। दिनै 5 आगस्ट 2026 आरो बुधबार। बे गोथार बुधबारा गिबिसिन मानगोनां हेंथाफोरखौ फोजोबस्रांग्रा इसोर श्री गणेश आरो बुध ग्रहनि थाखाय बावनाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिग्रोना लादिनि। गियान आरो गियाना मानसिनि देरसिन गहेना। जेरै भगबान गणेशआ गावनि मेलेमजों गासैबो हेंथाफोरखौ फेजेनो, थिग बिदिनो गोजोन गोसोजों आरो थार सानस्रिजों जों जिउनि मोनफ्रोमबो जेंनाफोरखौ फेजेननो हायो। हेंथाफोरखौ बोखारनायाव गोसो हो आरो नोंथांनि साननि जागायनायखौ मोनसे गोजोनथाव महराव खालाम। कमेन्ट बक्सआव जय श्री गणेश एबा गणपति बाप्पा मौर्या लिरनो दाबाव, जाहाथे नोंथांनि साना मोजाङै दैदेनजायो। गिबियावनो दङ मेष राशि। बे बुधबारा नोंथांनि थाखाय फालांगियारि आरो रांखान्थियारि मुलाम्फायाव जाफुंसारनाय लानानै फैदों। नोंथांनि गोख्रों थिरांथा लानो हानाय गोहोआ नोंथांखौ मावख'आव गुबुनफोरनिफ्राय जोबोद सिगां लाखिगोन। जुदि नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो एबा माबा मोनसे गोदान बिरोंदामिन नाजावनो सानदों, अब्ला दिनैनि साना बेनि थाखाय साबसिन सान। मोनसे गोथार नखरारि फोरबोनि थाखाय मोनसे फ्रेमवार्क होनाय जागोन, जाय रंजानायखौ फोथांनानै लाखिगोन। बेलासि समाव नोंथांनि जिउनि लोगोरिजों रायज्लायनाया नोंथांनि सोमोन्दोखौ आरो गोख्रों खालामगोन। नोंथाङा सावस्रिनि बेलायाव गोजोन मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबा गोजा गाब आरो खाफाल गोनां दिगा सानजा। वृषभ राशि। दिनैनि साना मोनसे बेबादि सान जागोन जाय नोंथांनि खामानि मावनाय आदबाव दिदोमथि लाबोगोन आरो न'आरि सम्पथिनिफ्राय मुलाम्फा जागोन। गियान आरो धोर्यनि गोहोजों नोंथाङा नोंथांनि गोब्राब हाबाफोरखौबो गोरलैयैनो फोजोबनो हागोन। बेंकिं, इनभेस्टमेन्ट एबा स्टक मार्केटजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै गोबां राङारि मुलाम्फा मोननो हागौ। नखरनि आबहावाया जोबोद गोजोनथाव जागोन आरो नोंथाङा गावनि बिमा-बिफानिफ्राय गोबां अननाय मोनगोन। रमान्टिक सोमोन्दोआव गावजों गाव गावनि मोनदांथिफोरनि थाखाय मान बांगोन। मोनाबिलियाव थाबायनाया मोनसे गोदान मोनदांथि लाबोगोन। खाफाल गोनां अनजिमाया 6, खाफाल गोनां गाबा गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सानजा। मिथुन राशि। दिनै नोंथांनि मेलेमारि जौगानाया गोख्रैथियै जागोन। नोंथांनि सोदोबफोरा ओरैबादि गोहोम खोख्लैगोन दि नोंथांनि बेरेखाफ्राबो नोंथांजों गनायगोन। साख्रियाव थानाय सुबुंफोरा मावख'आव प्रम'सन एबा लुबैनाय ट्रेन्सफार जानायनि मोजां खौरां मोननो हागौ। मार्केटिं, मिडिया आरो फोनांजाबजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे सनानि सान। नोंथांनि रांखान्थियारि बिथिङा जोबोद गोख्रों जागोन आरो थाबथानाय राङा फैफिननायनि खाबु दङ। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव रमान्सआ थांनानै थागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबा गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा साहा। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि गोसोआव गोदान गोहो आरो इसिङारि गोजोन लानानै फैदों। थांनाय माखासे साननिफ्राय सोलिबाय थानाय गोसोआरि गोनो गोथोआ दिनै आबुङै जोबसिगोन। फालांगियाव गोदान बाहागोदारि दाजाबदेरनाया खामानिनि गोख्रैथिखौ 2 गुन खालामगोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना फरायनायाव गोसो होनायनि थाखाय जोबोद गाहाम। मोनफ्रोमबो बिथिङावनो नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ गोजौ लाखिगोन। मोनाबिलियाव बबेबा धोरोमारि थावनियाव सम हगारनाया गोजोन लाबोगोन। खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि मान सन्मान आरो समाजारि बेंखनाव गोबां जौगानायखौ नुनो मोनगोन। नोंथांनि नोजोरारि सावस्रि आरो आखा-फाखा खामानि मावनायनि रोखोमआ नोंथांखौ खामानि थिलिआव दैदेननायनि मोनसे गाहाय खाबु होनो हागौ। सोरखारि खोन्दो एबा गिदिर कम्पानिफोरजों सोमोन्दो थानाय फालांगिरिफोरा गिदिर कन्ट्राक्ट मोननायनि गोबां खाबु थायो। नोंनि रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जागोन, जाय नोंनि दोनथुमनाय रांखौ बांहोगोन। नोंथाङा नोंथांनि खुदियानि सोलोंथायारि जाफुंसारनायाव गोग्गानाय मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबा कमला गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला। कन्या राशि। नोंथांनि गोख्रों मेगन आरो फिसा-फिसौ खामानिफोरखौबो रोंग'थिजों सामलायनो हानाय गोहोआ दिनै मावख'आव नोंथांखौ जर'खा सिनायथि होगोन। रांखान्थियारि जेंनाया खमायगोन मानोना फालांगियाव थाबथानाय राङा हरखाब फैफिननायनि खाबुआ बांसिन थागोन। गुबुन हादोरारि फालांगियाव नांथाबना थानाय सुबुंफोरा गोदान अर्डार मोननो हागौ। न'आव गेदेरफोरजों जिरायना मोनसे गोब्राब जेंनाखौ मोजाङै सुस्रांनायाव मदद होनो हागौ। जुलियारि जिउआव गोजाम गोरोन्थि बुजिलायनाया गोजान जागोन आरो गोरोबलायनायाबो बांगोन। सावस्रिनि थाखाय साना जोबोद मोजां जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 4, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि जिउआव गोदान खाबु, समानथि आरो रांखान्थियारि गोहो लानानै फैयो। आरिमु, समायना, फेशन, इन्टेरियर डिजाइनिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जर'खा जाफुंसारनाय लाबोगोन। खामानि थिलिआव नोंथांनि गुरै आखुआ लोगो आरो गोजौ थाखोनि सानैखौबो गोहोम खोख्लैगोन। नखरारि जिउनि आबहावाया मिनिनाय आरो खुसिजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव खाथि सोमोन्दोआ बांगोन आरो नोंथांनि लोगोरिजों मोनसे गोजोनथाव सारप्राइज सानथांखि लानाय जानो हागौ।
खाफाल गोनां अनजिमाया 7, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। वृश्चिक राशि दिनै नोंथांनि गोसोनि गोहो आरो सान्थौनि गोहोजों नोंथाङा गोब्राब जेंनाफोरजों गोरलैयैनो मोगा-मोगि जानो हागौ। खामानि मावग्रा रोंग'साफोरा जोबनायाव गावसोरनि खामानियाव फैनाय हेंथाफोरनिफ्राय उदां जागोन। सम्पथि एबा गारि बायनाय एबा फाननायजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव गोबां मोजां राङारि मुलाम्फानि नेरसोन दं। नोंथाङा नोंथांनि नखरजों गोजाम गोसोखांथिफोरखौ फिन खेबसे नायनो थाखाय मोनसे मोजां खाबु मोनगोन। मोनाबिलियाव भगबान गणेशखौ सिबिनाया नोंथांनि फालांगियारि जिउआव थानाय हेंथाफोरखौ बोखारगोन। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबा मेरुन गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। धनु राशि दिनैनि साना नोंथांनि खाफालखौ स्रां खालामगोन आरो गोजौ सोलोंथाइनि थाखाय गोदान लामा बेखेवगोन। फोरोंनाय, आयेन आरो बिजिरसंनायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गोबां जाफुंसार जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंगोन। नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। नोंथाङा बिदा-फंबायनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन आरो न'नि आबहावाया मोनसे रंजानाय बायदि मोनगोन। गावनि जिउ लोगोरिजों गोसोआरि सोमोन्दोआ आरोबाव गोख्रोंसिन जागोन। सावस्रिया मोजां थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा सा-सानजा। मकर राशि दिनै नोंथांनि बावसोमनाय आब्रुथि आरो गोब्राब नाजानाया नोंथांखौ खामानियाव मासि आरो मुं महरै बान्था होगोन। फालांगियाव गोदान बिरोंदामिनारि आगजु बाहायनाया मुलाम्फाखौ बांहोगोन। गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय आयेनारि एबा आजै-आजौनि सम्पथिनि आयदाखौ सुस्रांनायजों लोगोसे रेहाय मोनगोन। गावनि आदारनि सायाव नोजोर लाखि आरो गोबां खामानि मावनायनि गेजेराव जिरायनो थि खालाम। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबारि आखुआ नोंथांखौ मोनफ्रोमबो जेंनानिफ्राय बारग'नायाव मदद होगोन। खाफाल गोनां अनजिमाया 10, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा खोला। कुम्भ राशि दिनै नोंथांनि गुबै सानस्रि आरो सोरजिथायखौ नोंथांनि खामानि थिलियाव जेरावबो बाख्नायनाय जागोन। समाजारि खामानिफोराव नोंथांनि बाहागो लानाया बांगोन, जाय नोंथांखौ गोदान आरो गोहोम गोनां लोगोफोर बानायनायाव मदद होगोन। नोंथाङा दिनै सिगांनि रां थिसननायनिफ्राय गोबां मोजां फिथाय मोननो हागौ, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव रंजानाय आरो गोबां खुसि थागोन। नोंथांनि गथ'फोरनिफ्राय माखासे गोजोनथाव खौरां मोननाया नोंथांनि गोसोखौ गोजौ लाखिगोन। खाफाल गोनां अनजिमाया 11, खाफाल गोनां गाबा फान्थाव गाब आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। मीन राशि बे बुधबाराव नोंथांनि गोसोखौ गोजोन, आत्मविश्वास आरो गोदान गियान आरजिनायनि फारसे लामा दिन्थिगोन। जुदि नोंथाङा गोदान फालांगि जागायनो एबा सम्पथि बायनो सानदों, अब्ला दिनैनि साना नोंथांनि फारसे थागोन। बैसोगोरा आरो गुरुफोरनि दैदेननायाव नोंथांनि थालांनाय खामानिया गोख्रैथि मोनगोन। न'नि आबहावाया गोजोननायजों बुंफबनाय जागोन। बेलासियाव बबेबा मोनसे गोजोन एबा धोरोमारि थावनियाव थांनाया नोंथांनि जोबोद इसोरारि गोजोननाय होगोन। सावस्रिया मोजां जागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 12, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा सा-सोनाब। अब्ला लोगोफोर, बेयो जाबाय 5 आगस्ट 2026 खालारनि आबुं राशिफल। आसा खालामो बे खारिथिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जै श्री गणेश लिरना लाथार। भगबान गणेशआ नोंथांनि जिउनि गासैबो हेंथाफोरखौ बोखारगोन आरो नोंथांनो गोबां जाफुंसारनाय होगोन। गाबोन लोगो हमगोन मोनसे गोदान राशिफल लानानै। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि साना मोजां जाथों।